बानानै जिरायबायसो बायाखै बिराद मावबाय हेलो फ्रेंड्स जोङो दिनै हस्टेल जोंनि थाग्रा हस्टेलखौ जोङो कम्पाउन्डखौ साफा खालामदों नै हाग्रा एवगासिनो दङ ओरैबो माखासे सिखाव फायजोबदों माखासे बे मेसिनजों नुदों बेबायदि परिया जायो नायनो हागोन नोंथांमोननो दिन्थिगोन ना दिनैबो खामानि मावबाय जोंना हस्टेलाव क्लिनिं एकदम हस्टेलखौ साफा खालामनांगौ देबदारु बिफां बियो देबदारुखौ साइज बानायनो थाखाय जों बारा गोजौ खालामनाङा देबदारुखौ मथा मथि 8 फुटसोबानो थिग जागोन आरो 8 फुट आरो ओमफ्राय गाहायनि दालाय दङ बे दालायफोरखौ मोजां दानस'नांगौ दालायखौ मोजां दानस'नांगौ ओरै दानस'नानै ओमफ्राय बेखौ ओरै दानस'नांगौ मिसफोरना बानानै जिरायबायसो बायाखै बिराद मावबाय
ओइ जमा दोनदो ओइ गजोब्बायसो नै